बिदि मानो आयौ मैसुल गिदिर नङालै बोरै बारबोद नोगोर गिदिर बा आयो असोल गिदिरबावसो फाग्ला आबो थागोन होनखादोंमोन ना ओंखायनो जावनो थिनबाय आंखौ नै आसोला मासे फोनांदों सुनानै Good morning everyone and welcome back my channel. My channel is very good so finally. Today माने खुसिया जावखावलाजोबसैलाय आरोना ओरैनो जोंनि गोदोनि फुराना जायगायाव ओरै रायदाबथिंजाय फुरा जावखावजोबबाय जावसिबनानै दिनै फुरा मल बरना मल जानांगौ आरोना दिनैनि दिनाव बिस्थिबार बारायावसो नागिरनांगौ आरोना होमबासो बांसिन मोनो आरोना ओंखायनो जों दा ओंखारलायबाय थांसैलायनाय बयला फंबाय दं बारला दं आं दं जावखावहैजोबसैलाय ओमफ्राय दा खामनायजों होनोसैलाय स' नायलांदो माबायदि जायो दिनैनि भिडिअ'आ रेडि जाखाजोब्बाय नै माबा खाबाय खदाल खाबाय गारियाव ओमफ्राय नै बाथुल लाखाबाय नै खुख्रि फिसा लाखाबाय नांगौ आरोना मल जावखावजोबगोन आं दिनै मानिया नै रेडि सल' जों थांगासिनो आरोना खुसियानो ओंखारखादों बारखादों मोदोम जोबखाबाय नै फुलि लाखाबाय फुला फंबाय फैबाय ओरैहाय दं बारलाजों माने बयलारजों आरोना फुरा जावखावहैजोबसैलाय दिनै गोसोखांब्रबानो जायो जोंना ओरैबायदि खामनायजों होनांसिगोन खामनाय लाखादोंना फंबाय ज' नायलांदो सल' फंबायाथ' गैला जावनो हागोन ना हाया दा मानसिफोरखौथ' मस्था नुजोबोलै दै नामा बे साले दैया आं गांगोनथ' लाखानांगौ बिदिनो लानांगौ दैखौ खामनायसो फाग्लालै बेरे फुंजा होथारसैलाय बेजोंसो मोखां सुयो होनदों नामा नों दा जायगायाव सफैलायबाय आरोना जावखावजोबसैलाय गोदोनि फुराना मल बरनग्रायाव ना साले नै जोंना माबायावसो दङ दुब्रियावसो दंफैयो जों दुब्रियाव फैला साले 5 मिनिट 12K जोंना माने खुसिया जावनानै मोनबाथाय फानबाथाय 12,000 आराम मोनगोन आरोना जेबो नङा जावखावजोबसैलाय माथो सोरबा जावखावलांजोबबायब्रा सालथैमोन गोदि गोला बरनलांजोबगोन जोङो दिनै 12,000नि फाननांगौनि खोथा दंलै उफाय गैया गिबियावनोमोन आरोना दाखालि समाव बिदाजों दाथा आंजों नागिरफैबा गलांनाया बेखौ दिनै लांफिनसै आरोना बनि खालामसै आरोना सर रायदाब राजा नमस्कार जावजेननां ओरै खनसे आइ जाहां मोनथारदोंलै बनि बयलार फंबाय गोसो होजोबसिगोन बनो गैया नों होननायाव आं जोबोद गाबबाय जोंना बारला फंबाय होसिगोन आरोना एबाराव माने थांखु जाथारखाबाय दे जाबाय दा खननै जावनानै दोनांबाय फाग्ला गोजा खदालनि आखुखौनो सिनायथारा नालाय जायगायाव आवलायलायबाय आरोना जोंना फुला फंबाया बयलार फंबाया ओमफ्राय बेयावनो 100 रुरा खालामगोन आरोना जोङो ओरै एन्जर दांस'लाय गोग्गोम बोरायराय दं आयौ बैलायाव नै आयौ हारां खुरजोबनायखौ जावखावजोब्बाय जों मानिला आरोना जावसिबगोन जों दिनै साले मोनदों नोंबो मोनदों साले नै फंबाय प्लास्टिकआव सोदो मल जाहांबाय आरोना फाग्ला बायदि $100 जाबाय मालाबानो माब्रै जायगायावनो नुबाय नों दादा बारला संदों नङा आयौ गिदिर माथो मोखाङा माबाया थाग्राया मल मना बावबोबा बिदिनो जायोब्रा नङा बेयावनो आजां मोनबाय आरो बेखौ आन्दायलायबाय थायो फाग्लानायसो सानदां थोस एबार नायदो नोंनामोनखौ खालि लोंनायल'सै आयो असोल गिदिरबावसो फाग्ला आबो थागोन होनखादोंमोन ना ओंखायनो जावनो थिनबाय आंखौ आरोना जों दिनै मल जालांगोन आरोना जों मानिला दिनै नांसिबबाय माने मोनसे खोथा आरोना माने देखायाबाबो गाज्रि मोनगोन नोंसोरो आङो माने मोनसे बुस्थु देखायनो आरोना जेनेबा नैबे नायदो नै माने बै ओनसुलामोननि मा बै खाथियावनो बिनिनो आखल जागोन आरोना बियो देखायबाबो गाज्रि मोनगोन ओंखायनो देखायबाय आरोना आं बनि जाबाय आरोना खान्दादा बिगुराना गैयाबाबो मबाइलावसो फिसा नुयो आरोना आधा केजिनि जख' दं आरोना जोंहा दादा बारला बरनदों आरोना संदों आरो बे गुदुंखौ ओमफ्राय बरनग्राया आंसो आरोना सुदो साले मोजांनो $100 साले हाब नोगोर गिदिर साले दा सेरसेखा
이래 이래. 어디 그래? 아이고 무릎만 하지. 자고 모런치겠 나 비에. 안 그래 그래. 자고 침대한 거. 자고 잡과. 아직 마셔 확 안 돼. 예 잡과. 자고 군침이. 내가 자고. 잡과. 에발라 시발라. 지금 다 그자. 에이. 이래 아예. 시스네. 우리 그거 봐. फाग्ला बायदि नुखानाय आं गलांनानै ओरैबायदि जावग्लुंफिनजोबनांबाय आरोना मोनबायबो साला आइखोनथ' एफा गिदिरानो बिदि खारखुनो नागिरा आयौ आइखोनो आदा खिना बारला हाब गोगोम गिदिरखा हैस मना बावबोबा बिदिनो जामारलै आजां गाजां मोनबाय नै जावग्लुंजोबबाय अनसुला फंबाय मोननांफिननायखायसो मोनबायलै फंबाय नै आसोला मासे फोनांदों सुनानै सुलिया हरलाय सुलि दाउना फट' जिसै बोबो दे गासिबो आयै जिबाय जिखाबायबा र' गुदुं दिखालाबाय हमथाराखा होमबा थल'नानै गिदिर मानसिया मारै जायो खुसिया गोरलैबाबो नोगोर गरम जायो फाग्ला बिदि जायो गिदिरब्रा एसे बक्स खानांगौलै रायजोफोरनि सिगाङाव 오, 찢어지면 많지 시트. 에, गिदिरथ' 나이도 많지 않지. 파글라 하라오. नांजोबबाय मोनथाम फार्स्टआव खनसे नांखादों ओमफ्राय थाल मोनाखै आं फाग्ला मासे मोनना गरम मोननायले सानसेखालि उथुनायखौ मिथिबाय थाल मोना बे समाव थुगोदान नांनानै दंखायोब्रा गोजा फुलिखौ प्लास्टिक माबा मनाखौ लाबोनो बावदों गोम जाबाय नङा मना बावबासो बिदिनो जायो जांबायना मोनसेलाय बिबालाय इन्जय जों नांगोन जौसे खोन्दो दुगा हाबजोब्बाय जोंनाव गलां नामा गैथारा बिदिनो गैला जेराव मासे सालायबाय नै रायजोफोर बोरै खुसिलायासै बो गोगोम गिदिरलै खिन्थु सिथादोलै सिथै आं मानै नोंगौ मानैबो नांखाबाय औ नोगोर गिदिर फाग्ला मानै जावखनसैलै ओइ जावनो जावदो लाजि मानै दा देखायसै र' बारबाय र' मानैनो रायजोफोर मानै खेजि सुजाबबाय नोंनाव सिखाया इले बारबाय मासे सिथोबा आयाव नोगोरखा फाग्ला जिबाय गुदु गिदिर मानो आयौ मैसल' गिदिर नङालै बोरै बारबोद नोगोर गिदिर बा नोगोर सालदे जाबाय मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात होमबालाय मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात आठ नय दसथा होमबा नोगोर गिदिरखा मिलिख' नुजोबखायो गोगोम गिदिरखा आरोना फिसासो नुयो नैफोरनै सुजाजोबनाय नैबे आं फुनानै बरनाय आरोना नोगोर सुखायो नालाय फुनायबो जावनायबो खुनु माबाखाया गिदिरब्रा ना फिसा नुयो मल जाबाय दिनै सोरबा लब जासिला जोबसैलाय आरोना दिनैनिखौ खिन्थु रावबो मोनजाया आरोना ना मामे जिबाव स' भिडिअ'आ बेखिनियानोसैमोन टाटा बाय बाय जों जानोसैलाय आरोना जानायखौ जों देखाया दिनै